आरे आंथ' बेखौल'सो लिंहरदोंमोन नोंलाय मानो फैफालायखो दावस्रि देलाय बेलाय मा मोनदों नोंलाय हौवाफोरजोंलाय जाम्बिनो आयु माबायदि होनथारो आरो आं ओरैनोसो फैफादों आरो नोङो कुइसन सोंगोन होननायखाय आंबो रोंगोन नालाय खोन्थानो फैफादों आरो लामानिफ्राय फैफ्लाबायबाय नालाय आंथ' बेखौ फैनो होखायाखैमोनलै फैफाथारबाय अख्रानो मा खालामबावगोनलै जेबो नंला दे आं हायिखौ बिबो खोन्थासिगोन फैफादों माथो जादों तेट सुवाद बेखौलाय मानो लाफानांगौरा धै जारलालै बेजोंबो मा थंगालिखा मानसियानो आयु जानला मेनला होनखायो आरो आंखौ थंगालिसो होनबावबाय आरो नोङो आयु माबायदि मानसियानो फैथारानो नै मायबा मिसिं होनबाय थायोलाय बियो जायालाय बिसिं जाया होद बाराबा जोना सरसै नों बेखौ मानो फैफानांगौ होनबा देलै जेबो नंलालै दे सोंदो कुइसनफ्रा आच्छा बारु थाइबानि लारु दे बिदिब्ला सोंनोसै आङो कुइसनखौ फारियै अर सुग्रा दावदाब मा होनो बेखौनो रोङा आरो गेसावखा आरो नोंसानो मानि खर' नोङो गेसुखा जायो नामा नोङाबालाय माथो बेलाय अरदाब राइट एन्सार फुजायाव मोन्थोर आवरायनाय मानसि बेलाय दायना जागोन आरो दे नों सिथाना नों रोङालै एख' रोङालै नोङो जेन होदोलै कुइज कम्पिटिसनखौ आंहासो प्राइज मोनगागोनलै नोंजों लाबोफानो लस जामारबाय आं नोंखौ जोबोरनो र' नों सिरथारा आं खोन्थागोन ना फुजारि राइट एन्सार गथ' गथाय गैयि हिन्जाव हिज्रा हिज्रा जायो आरो जाम्बा रं एन्सार बिबोनांनि फिसाय बिजामादै राइट एन्सार न रं एन्सार मा रंलै जेनसिगोनसो नामारा एन्सारखौ खोन्थानांगौरा उनाव मा खोन्थाया बेलाय खोन्थानाय गैया बिदि न'आव थांनानै आरामसे मोजाङै फरायथां मिथिबाय दे नेक्स्ट कुइसना सोंदो हाबाया गय रानग्रा हिन्जाव जारा फाग्ला आयु इदि जाया आरो जारा फाग्लि न रं एन्सार अमानो आदार होनाय दंफांनि आइजें गामला आयु इदि जाया आरो थोरसि न गोरोन्थि साननायाबो रं एन्सार नोंसोरो टटेलि जेनबाय दा नोंसोर फाइनेलि जेनबाय दा नोंसोर थांनो हासिगौ मोजाङै फरायनानै एबार नेक्स्टआव मोजाङै होफैदो दा नोंसोर प्राइजखौ एख' मोननाय नंला मिथिबाय थै बे दावस्रि देलायखौ लाबोना लस जाबायलै आंहा जेनबायलै आइफन मोननांगौआ आयु आंखौसो दाय होबावो आरो बियो मा एसे लेथ्रा बियो गेट लस्ट